रनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि आङो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणआव न' मोननो थाखाय डिस्ट्रिक्ट वाइज ब्लक वाइज VCDC वाइजआव सायख'जानानै दं। नोंथांमोननि डाटाया भेरिफाइ जादोंना जायाखै, नोंथांनि गासैबो बेंक एकाउन्टनि डिटेल्सफोरा भेरिफाइ जादोंना जायाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ नायगोन। आरो जाय बिथांमोना गावबा गावनि न'नि आइडिखौ नायनो सानदों, नोंथांमोना गावबा गावनि मबाइल फननि मददावनो बोरै न'नि आइडिखौ नायनो हायो, जोङो बेनि प्रसेसखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि नोंथाङा गावबा गावनि प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण न'नि थाखाय नोंथाङा ब्लक वाइज VCDC वाइजआव नोंथांनि नामा भेरिफाइ जादोंना जायाखै, नोंथांनि एकाउन्टनि डाटाया थिग दंना गैया, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेनि प्रसेसखौ नायदिनि। नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण, नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै नोंथाङा पेजाव थांनानै चेक बानायनो हागोन। दानिया जोङो बेखौ सार्च खालामना होनोसै गुगोलाव। दानिया बेयाव सार्च खालामनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों, गिबियावनो नोंथाङा नैबे आवास सफ्ट नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों रिपर्ट्स, नोंथाङा नैबे रिपर्ट्सआव थुनानै होनांगोन। जोङो नैबे रिपर्ट्सआव थुनानै होबाय। रिपर्ट्सआव थुना होनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव मोनसे बेबायदि पेजखौ हरगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों बेनिफिसारिस, नैबेयाव रेजिस्टार्ड एकाउन्ट्स फरजन एन्ड भेरिफाइ, नोंथाङा नैबे F नाम्बारनि नैबे 3 नाम्बाराव नोंथाङा थुनानै होनांगोन। गावबा गावनि नोंथाङा लिस्टखौ भेरिफाइ जादोंना जायाखै नायनो थाखाय जोङो बेयाव थुनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नोंथांनि इयारखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट बानायनांगोन। नोंथाङा माबे इयारनिखौ नायनो सानदों, जोङो नैबे 2023-24नि जोङो बेयाव इयारखौ नायनो सानदों। जोङो बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि बे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि नोंथाङा बे स्किमनि नामखौ नोंथाङा बेयाव नैबेयाव क्लिक बानायनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव बेबायदि नोंथाङा आसामाव बेबायदि क्लिक बानायबानो जाबाय। नोंथाङा माबे स्टेटनि नोंथाङा बेबायदि क्लिक बानायबानो जाबाय। आरो नोंथाङा नैबेयाव सिलेक्टआव थुनानै नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक बानायबाय। डिस्ट्रिक्टखौ दानिया क्लिक बानायनानै बेयाव नोंथाङा गावबा गावनि ब्लकखौ नोंथाङा बेयाव बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे ब्लकखौ बेयाव सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव गावबा गावनि VCDC नोंथांनि VCDCखौ नोंथाङा बेयाव गावबा गावनि VCDCखौ बेयाव बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे VCDCखौ जों बेयाव सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि नैबे केप्साखौ बेयाव बेलेग बेलेग फैगोन। नैबे केप्साया नोंथाङा बे केप्साखौ माइनास खालामनानै नोंथाङा नैबे बक्सआव बहायनानै होनांगोन। जोङो दानिया बे केप्साखौ जोङो बे बक्सआव बहायनोसै। दानिया जोङो बेयाव केप्साखौ बहायबाय आरो जोङो नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। दानिया जोङो बे साबमिटआव जोङो थुनानै होबाय। साबमिटआव थुनानै होनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बे पेजखौ नोंथाङा नैबेयाव एक्सेलावबो डाउनलड खालामनो हागोन, नोंथाङा PDF आवबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नंखौ नोंथाङा नुनो मोनगोन नैबेयाव, आरो नोंथांनि नाम आरो नोंथांनि मा बेंकखौ नोंथाङा होदोंमोन नैबेयाव बेंकनि बेयाव नामा थागोन। आरो स्टेटासा बेबायदि भेरिफाइ खिथिनांगोन। आरो रिजेक्ट जादोंबा नोंथाङा नैबेयाव रिजेक्टनि नैबेयाव रिजनखौ नुगोन। नोंथाङा नैबेयाव गोबां मानसिफोरनियानो बेयाव भेरिफाइ जानानै दं। नोंथाङा बेबायदि गावबा गावनि स्टेटासखौ डिस्ट्रिक्ट वाइज VCDC वाइजआव नोंथांनि स्टेटासा बेबायदि भेरिफाइ जादोंना जायाखै नोंथाङा बेबायदि चेक बानायबानो जाबाय। जुदि नोंथाङा बेयाव भेरिफाइ बानायजादों, नोंथाङा थाबैनो न' लुनो फैसाखौ मोनगोन बा नोंथाङा मोनबाय। नोंथाङा बेबायदि सिस्टेमै नोंथाङा नायबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन नोंथाङा गावबा गावनि न'नि आइडिखौ बोरै मबाइल फननि मददावनो चेक बानायनो। दानिया नोंथाङा न'नि आइडिखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबे हम पेजाव फैफिननांगोन आरो नोंथाङा नैबे आवास सफ्टआव थुफिननानै नोंथाङा नैबे रिपर्टआव थुफिननांगोन। जोङो बेयाव थुफिनबाय। लोगोसे आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा लिंकआव थुनानै इजियावनो नोंथाङा चेक बानायनो बा नोंथाङा आइडि नाम्बारखौ नायनानै लानो हागोन।
जोङो दानिया बे रिपर्टआव जोङो थुनानै होबाय। रिपर्टआव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज फैगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इ नाम्बाराव नोंथाङा नैबे केटेगरि वाइज नैबे SECC डाटा भेरिफिकेसन सामरी नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। नैबेयाव फर नाम्बाराव इ नाम्बारनि फर नाम्बाराव नोंथाङा थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव क्लिक बानायनांगोन। जोङो बेयाव स्टेटखौ क्लिक बानायबाय आरो नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायबानो जाबाय। डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनानै नोंथाङा बेयाव गावबा गावनि ब्लकखौ सिलेक्ट बानायबानो जाबाय। ब्लकखौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा गावबा गावनि VCDCखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नैबे केपसाखौ नोंथाङा बेखौ प्लास खालामनानै बा नोंथांनियाव बेयाव गुबुन गुबुन रोखोमनि फैगोन केपसाया नोंथाङा बेखौ प्लास माइनास खालामनानै नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबे साबमिटआव थुनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा गावबा गावनि ID नाम्बार न'नि ID नाम्बारखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। जोङो दानिया बे केपसाखौ बहायनोसै। जोङो दानिया बेयाव केपसाखौ बहायबाय आरो जों नैबे साबमिटआव जोङो थुनानै होबाय। साबमिटआव थुना होनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे बेयाव पेज खेवगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि नाम आरो नोंथांनि ब्लक नोंथांनि पन्सायत नोंथाङा बेबायदि नायनानै लाबानो जाबाय। आरो नोंथांनि न'नि आइडिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। नैबेयाव नोंथांनि न'नि ID नैबे ASखौ गारनानै नोंथांनि नैबे नाम्बारा बेनो न'नि ID नोंथांनि न'नि ID नोंथाङा बेयाव नोंथांनि नामजों नोंथांनि एड्रेसजों नोंथाङा मिलायनानै नायबानो जाबाय। नोंथाङा गावबा गावनि न'नि आइडिखौ नोंथाङा बेबायदि सिस्टेमै नोंथाङा नागिरनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।